आथिखालावथ' गार्जेनफ्राबो दाना गथ'फोरखौ फुटबल गेलेनोसो थिनो गथ'फ्रासो गेलेनो नागिरा दानिया। गोदो जों उन्दै समाव गथ'फोरखौ फुटबल गेलेनो बादा होयोमोन बिमा बिफाफ्रा। दाना गार्जेनफ्रा थिनो, नाथाय जोंनि गथ'फ्रा बैथिं गोसो होआबासिनो मायाबा दस्रा डाइभार्ट लेभेलाव इन्टारेस्ट लानानै फुटबलखौ गेलेनो नागिरा। जों बेखौ बोनानै लाबोफिननांगोन गथ'फोरखौ। दा मबाइल नायनानैनो सोरबा दंफां सायाव दिन थाङो, बेफोरखौ जोङो बेबादि अर्गानाइज खालामनायनि गेजेरजों गथ'फोरखौ बोनानै लाबोनानै जोङो लाइन आप लेभेलाव लाबोनो हायोब्ला हयथ' गथ'फोरनि केरियार जोङो फुटबलनि गेजेरजों बानायनो हागोन। माने जोंनि थाखाय मोनसे गोदान जिउ राहा बियो। गोदो गोदायनि जुगाव माने फुटबलखौ सक्कार हिसाबै रंजानायनि मोनसे आहिला हिसाबै गेलेयोमोन। दानिया खिन्थु बे रंजानायनि आहिलाल' जानानै थायाखै, बियो मोनसे जिउ राहा। माने बे फुटबल गेलेनायनि गेजेरजों मानसिफ्रा गावबा गाव केरियार बेखौ मेनेज खालामनो हायो। बेनि थाखायनो आथिखालनि गथ'फ्रा फुटबलखौ गोसो होनानै गेलेनांगौ। आगोलनि बादि ओरैनो समय खाथायनायनि नामाव गेलेनो नाङा। दानि जुगाव ओरैबायदि जाबाय, नोङो बटम लेभेलनिफ्राय टप लेभेलसिम फिफा लेभेलसिम फुटबला जिबादि सोलियो, बेयो फिफा लेभेलनि फुटबला खिन्थु जोंनि बटम लेभेलावबो दा माने गोसारफैबाय। दा जोंनि रेफ्रिफ्रा गासिबो फिफानि रुलफोरखौ मिथिगौ। ओमफ्राय आथिखाल जुगाव मा जाबाय, काप लेभेलनि टुर्नामेन्टफोर जायो उन्दै उन्दै बैसोनि गथ'फोरनि, 13 बोसोरनि, 15 बोसोरनि, 17 बोसोरनि, बेफोरबायदि काप लेभेलनि टुर्नामेन्टनिफ्राय जेलानाखि मानसिफ्रा ग्र' जानो नाजागोन, होनबासो जोङो माने अप्टिमाम केरियारखौ मोननो हायो। दा बेखायनो बे लेभेलनि गेलेनोब्ला जोङो दानिफ्रायनो उन्दैनिफ्रायनो जोंनि गेलेग्राफ्रा मा जानांगौ, माने फर्मेल कचनि आन्दाराव कचिं लानानै गेलेनो नाजानांगौ। आरो जोंनाव फिजिकेलि जेसेबां केपासिटि दं बेखौ अप्टिमाम इउटिलाइज खालामनानै गेलेनो नाजायोब्लासो जायो। दा बेखायनो जोङो मोननैबो लेभेलजों, माने फिजिकेल लेभेल आरो नलेज लेभेल, बे मोननैबो लेभेलजों जोंनि गेलेनायखौ जुदि जोङो ग्र' खालामलांनो नाजायोब्ला हयथ' जोंनि गेजेराव दा हलिचरन मोनहा नेसनेल टिमाव जायगा मोनफेरदों। बिसोरबायदि प्लेयार हयथ' गोबां ओंखारगोन। दा सेंग्रा गेलेग्राफोरनि मादाव जेन'बा गोहोम सारमोन दङ। गोहोम सारमोनहा हयथ' हलिचरन मोनबादि मालाबा नेसनेल टिमाव जायगा मोननोबो हागौ। दा बेफोरखौ नायोब्ला जोंहा माने गेरेमसा दङ, गेरेमसायाबो दा मोनसे मोजां लेभेलाव प्रिपारेसनाव दंगासिनो दङ। दा बिसोरो जुदि नेसनेल लेभेलाव गेलेनो हायोब्ला होमबाना आरो बाव जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा थुलुंगा मोनबावगोन। दा बेखायनो जोंनि बे उन्दैफोरखौ थुलुंगा होनो थाखाय बेबादि गामि सिङाव भेरियास टुर्नामेन्टफोर सालायबाय थायोब्ला जोंनि गथ'फ्रा बे साफा सानै सोरबा गोजाननिफ्राय बहाय हायार गेलेफैगोन, सोरबा हयथ' नाइजेरियाफोरनि, केमेरुननि, बाहेरानि स्टेटनिबो, बाहेरा कान्ट्रिनिबो बहाय गेलेफैगोन। बिसिनि टेकनिकफोरखौ नुगोन, बिसिनि गेलेनायफोरखौ जोङो नुनानै थुलुंगा मोनगोन। आरो बेजों लोगोसे मा जागोन, बिसोरो जे फुटबल गेलेनायनि गेजेरजोंनो बे नाइजेरियान प्लेयारफ्रा सोरबा 10,000, 12,000 गाहामनि सानसेयावनो भारा जानानै बिसोर गेलेफैयो। दा बिसोरबायदि खामायनायखौ नुयोब्लाबो जोंनि गथ'फ्रा हयथ' बेजोंबो थुलुंगा मोनगोन। दा बेखायनो गामि सिं बेबायदि खेलाया जाबाय थानांगौ। आरो बिसोरो गामि सिङावल' गेलेयाबासिनो जोंनि बे डिस्ट्रिक्ट कमिटि लेभेलजों इन्टार डिस्ट्रिक्ट लेभेलाव गेलेनो सोलोंनांगौ, गेलेनो नाजानांगौ। बिनि गेजेरजों जाहिर जानांगौ। जोंना इन्टार डिस्ट्रिक्ट लेभेलाव गेलेयोब्ला, इन्टार डिस्ट्रिक्ट गेलेनायनि उनाव जोंना मा जागोन, स्टेट लेभेलनि प्लेयार जानो हागोन। स्टेट लेभेलनि प्लेयार जानो हायोबा नोङो नेसनेल लिगआव गेलेनो हागोन आरो नेसनेल टिमाव गेलेनो हागोन। बेबादि मोनसे थ्र' चेनेल थाङोब्ला होमबाना बिसिनि केरियारा हयथ' इयुनाव मोनसे गायसनथाय मोनगोन। दा बेबादि जोङो आसा खालामनो हायो। बेखायनो आं आपिल खालामदों रायजो राजाफ्रा, आथिखालावथ' गार्जेनफ्राबो दाना गथ'फोरखौ फुटबल गेलेनोसो थिनो गथ'फ्रासो गेलेनो नागिरा दानिया। गोदो जों उन्दै समाव गथ'फोरखौ फुटबल गेलेनो बादा होयोमोन बिमा बिफाफ्रा। दाना गार्जेनफ्रा थिनो,
नाथाय जोंनि गथ'फ्रा बैथिं गोसो होआबासिनो मायाबा दस्रा डाइभार्ट लेभेलाव इन्टारेस्ट लानानै फुटबलखौ गेलेनो नागिरा। जों बेखौ बोनानै लाबोफिननांगोन गथ'फोरखौ। दा मबाइल नायनानैनो सोरबा दंफां सायाव दिन थाङो, बेफोरखौ जोङो बेबादि अर्गानाइज खालामनायनि गेजेरजों गथ'फोरखौ बोनानै लाबोनानै जोङो लाइन आप लेभेलाव लाबोनो हायोब्ला हयथ' गथ'फोरनि केरियार जोङो फुटबलनि गेजेरजों बानायनो हागोन।